लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायहरनाय थाबाय। दिनै आं माने मोनसे गोदान भिडिअ लाबोनो नागिरदों आरो माने बेयो जाबाय दखानाव थानानै आरो माने दखानाव कास्टमार फैगोन खानाय बोनायनि खानाय स्ट्रेट खालामफैगोन आरो माने मोनफैथ'वाखै मानसिया फैबाय दं। मोनफैबाथाय दा नोंथांमोननो खोन्थिनोसै खानाय बोनायखौबो खोन्थिनोसै माबायदि जायो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। नै बेनो खानाय बोजाग्राया सौफैबाय आरो खानायखौ सुनानै फोरानग्रोबाय आरो माने गोरान खालामना लाग्रोनोसै बिनि उनावहाय क्रिम फोननानै बोनोसै। क्रिम फोनोसै दाना 시간이 누구에다가 문제 나는 시간이 문제. जाबाय फोराननाया।